फुंनिफ्राय फैनानै क'क्राझाराव दिनै खामानिया आद्रा जानानै थाबाय हानि खामानिया ओमफ्राय दा नाथाय बहा दंफायो दा जोङो एसे बुंना होदो। जों कदमतला मा गामि लोगो? खंगानोगोर ना दा बेवहाय दोङो जावाय सिलानि न'आव दंफैयो। नै दा बिजामादैयानो बेयाव ओंखारबाय सासे बिजामादैनि न'आव दा दंफैयो दा जों नै दायो बयलारजों आरो मा बुङोमोनलाय बेखौ गोरान बिथिं जौ गोरान बुङो जोंथिं जाबाय सेरेब उदालगुरिनि सानजारिफ्रा सेरेब बुङो बेखौ सेरेब ओमफ्राय नैबे जाहैबाय जौ बिदैनो ओमफ्राय जोंथिं जाबाय जुमाय रोसि दा बेजों नाजों बे सानजारिनि बासा दे बियो जौ रोसिया जौ रोसि नङालै जुमाय रोसि ओमफ्राय बिसोरो गवालपाराफ्रा मा बुङो बेखौ जौ बिदै ना जौ बिदैनो बेयो रोमो गोमो बेरे मोदै बायदि दा जों बेखौ दिनैयो मोनाबिलिनि बेखौ एसे मा बुङो बेखौ खुगा हुगारनाय नङा होमबा ओमफ्राय मेंनायनि आरो ट्रेनाव गाखोबोनाय थमथमाव गाखोबोनाय गासैबो मेंनायखौ बेयाव फोजोबफैबाय आरो दा मोनायावहा ओमफ्राय होस्रांनाय बुङो बेखौ गाबोननिफ्राय थांफिनसै जोङो नै खुरमा थायोब्ला बेसेबां सहाय मोनो नङा होमबा औ दादाया लाबोदो दा दादाय गैयाब्ला दा खुरमा गैयाब्ला जों रुम भारायाव थानांसिगौमोन नङा होमबा नै बेवहाय थायोब्ला सोरबाफोर उदालगुरिनि दंबा क'क्राझाराव हाबा हर बिराद हेल्प मोनो फिसाजोफोरखौ ओजोंहाय क'क्राझारावहा बिलाइ हरजोबनांगौ होमबानिया बिथिं क'क्राझारावहा अफिसफ्रा गासैबो अफिसा बेहायनो दं नालाय हेल्प मोनो आरो